बेलायखौनो खाखामा सिंसा जोंनि अजरा जों दिनै बेंगालुरनि मांखुथि सफायखा जोंनि साजला रिनालनि पयलानो जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बिसेस खालायै जोंनि बेंगालुराव जे दंनाय जोंनि बेंगालुर ट्रिपुरा टीम रकनो खायख्लाया हामबाय होननानै मिथिगौ बरक आम आं कुथिनो रहर थानिओ बरकनि बुसुक जरातै बरक कष्ट मा खायलायका 22 तारिखनि हरनि सिमी बरक खपुं सापुं थुया जाया खायलायै बिसेस खालायै त्रिपुरा पिपल फाउंडेशननि डाइरेक्टर मिस्टर दिनेश देबबर्मा ताई त्रिपुरा पिपल फाउंडेशननि प्रेसिडेंट जन देबबर्मा वाइस प्रेसिडेंट प्रांतुष देबबर्मा बरकनो बेलायखनो पाइफ्लाया हामबाय मारुओ ताई बरकनि जत अल टीमनो बरकनो खाकसांमा ताई जिबा याफारफोरो बरक आसुक सेक्रिफाइस खालायै जोंनि अ साजलानि मानकुथिनो दिनै अर सफायमानि बागै जों नक नुखुंनि इंगै एरियानि इंगै बरकनो हामबाय याफारो ताई दाबो खायनोहाय नक नुखुंनि दिगि जों थांलायनाय पाराओ कमलपुर दिगिओ जों लामरिलायनाय बुमा बुफा बिनि बुफायाव सफायजाक बजराव जोंबाय ताई बिनि यं तयरकनि बिनि दादा सं दाखौ बुखुरबाय सफायजाक जों दाबो मांकुथिनो लांगै कमलपुरनि दिगे थांलायनाय लामरिनाय बिनि नगत लांगै मांकुथि याफारनाय नकनि खाक हामजाक बुमा बुफानो जों कक सानानि मतन जोंनि खुक्सलायो अमहाय बासा करै आबुनि बागैनो जत त्रिपुरा सारकनो सतर्क तंनानि बागै सुस्थ तंनानि बागै शान्ति तंनानि बागै कबमुं कायसानो आनि दिनानै मुचुंगो जों खातार हास्तेओ थाङै सामुं ख्लायफानो जोंनि जे त्रिपुरा पिपल फाउंडेशननि टीम रकबाय सब समयनो कुरुंगै आपत विपत जों मा तंलायनाय कायसा ताई कायसा बाय जों सेबा चुरु मानानै थांका हिंकाय कायसा ताई कायसानो सेबा चुरु रिनानैबो जों सुरुंलायनानै नांनाय आबुना आनि दिनैनि मेसेज आसुकनो हामबाय।